मा लांफैदोंबा मा लांफैदों ट्रेक्टर माबा माबि सावथि होनायनि रा दे नै बेवहाय जोंनि खैला मैला गेरेज जोबोद गिदिर देरबाय ओमफ्राय दा नै बेवहाय नांगोल बायदिसिना नांगोल बानायो आरोना ओमफ्राय नैबेबो सोलोंगासिनो दङ गथ'आ ओमफ्राय नैबेवहाय ट्रेक्टर बानायदों आरोना मेन गेरेजनि मावग्रा मालिकआ नैबेनो ओमफ्राय माथो बटना गेरेबबाय नामा आस्सा अनेक रोखोम नायनानै लादो नै बेवहाय ट्रेक्टरनि स्टेन्ड ट्रेक्टर स्टेन्ड बियो ने ट्रेक्टर स्टेन्ड थुलि संनानै दोनग्रा आरोना बियो ट्रेक्टर स्टेन्ड नै बेवहाय मा बानायो नै खिरखिनि माखासे ड्रिलबो बानायो आरोना ओमफ्राय अनेक मेचिन दङ नै बेयावबो बेजों हास'यो ओमफ्राय बेजों लोगोसे नै बेवहाय ड्रिल बानायो सोरबाफोर खिरखि दरजानि नांगौब्ला बेवहाय बानायफैनो हागोन गासैबो मेचिना दंजोबखायो नै बेवहायनो नै सावथेयो बिथाङा ओमफ्राय बेजोंनो ओमफ्रायो ओरैजाय नै बेजों सावखायो आरोना मेचिनफ्रा नै बेबायदि ओमफ्राय दा नै बेवहाय खोरखि ड्रिल बानायो आरोना ओमफ्राय दा बेजों लोगोसे नै दरजाबो मोननो हागोन बिथांनाव दरजाबो मोननो हागोन आरोना नैबे अनेक बायदिसिना ओमफ्राय दा नैबे फंबायानो बानायो ओमफ्राय आं मिथिनानै लागोन फंबाया बेखौहाय बबेयावबा सोलोंदोंमोन नामा बानायनो बेखौहाय आं आस्सा गुवाहाटि डनबस्क'आवहाय सोलोंफैदोंमोन गुवाहाटि डनबस्क' ने आस्सा ओमफ्राय बेखौ नों बेसेबाव ट्रेनिं लानाय जाया ट्रेनिंआथ' ओरैनो 3 मासल' आं ट्रेनिं लादों बेनि उनावहाय पुनायावहाय फाथायहरदोंमोन आरो आस्सा ओमफ्राय दा नोङो बेखौ कमप्लिटलि बानायजोबनाय खासै आरोना आस्सा माने बिथाङा 3 मास ट्रेनिं लानाय जादों ओमफ्राय दा बेनिखायनो नै बिराद मोजां ड्रिलफोरखौ बानायनाय जायो खिरखिनि नै नांगौब्ला नोंथांमोनाबो फैनो हागोन बेयो गेरेजआनो जाहैदों जोंनि खैला मैला बाजारावनो बाजारनि एसे ओरैजाय हस्पिटाल एटाच ओमफ्राय दा बेखौहाय नों लहाखौ बायनानैसो लायो नामा बायनानै लायनानै ओमफ्राय ओरैनो पारपस नोङो बेखौ बेसेबांनि हरनो हायो जेन'बा बेखौ बानायनायजों माबाजों हजोंनि लहानि दामजों कुइन्टेलावहाय ओरैनो 10,500 11,000 आस्सा कुइन्टेलावहाय ने ओमफ्राय जेन'बा कुइन्टेल मोनसे रडनावहाय बेबायदि ड्रिल मोनबैसे जायो बेयो जेन'बा हमनानै लादो 8 केजि 8.5 केजि बबेबा 7 केजि बिदि ओंखारगोन आरो आस्सा ओरैनो होमब्ला बेसेबांसिम जाहैयो बेवहाय बे मोनसेयावहाय दामा जेन'बा केजिला ओरैनो माबा हिसाब खालामदो जेन'बा 10,500 105 थाखा केजि 105 थाखायावहाय 840 थाखा 840 थाखा गोलैगोन बे मोनसेयाव ने नैबे ड्रिल मोनसेयावहाय 840 थाखा होमबाथ' खमानो जायो बिराद मोजां आरोना नै माने डिजाइनबो बानायहोनो हागोन डिजाइन बानायोबा एसे बांसिनबो थांनो हागौ 800 थाखानि नै बेबायदिनो आरो बिदिनो बानायो आरोना बेबायदिबो सावो नै अनेकथा रोखोम नायनानै लादो नै बेवहाय ट्रेक्टरनि स्टेन्ड ट्रेक्टर स्टेन्ड बियो ने ट्रेक्टर स्टेन्ड थुलि संनानै दोनग्रा आरोना बियो ट्रेक्टर स्टेन्ड नै गेरेज आरोना बियो नै बेयावनो गेरेज ओमफ्राय ओरैजाय नै बेवहाय ट्रेक्टर गंसे दङ बानायगासिनो दङ गेरेजावहाय बिराद खामानि जागासिनो दं गारिनि बेवहाय फाटा-फाटि बिथांमोननि खामानि मावनाया बनाया नै बेनो गादों आरो नै बेनो गादों नाट गोदान होबाय गदब्रै 8था नाट नांगौ बेवहाय गदनैया जाया गदब्रै नांगौ नै
संख्रि होनासो मारनांगौ नै ओमफ्राय दा नैबे बिथाङानो आरो गारि मालिकआ ओमफ्राय ओरै आदा हालाङा माबा बेबो नै बेबो आरोना ना बाथोन बानायगासिनो दं ओमफ्राय ओरैजाय नै ड्राइभारा होगासिनो दं आरो